जोबोद दुखुनि सान खारन मैया मोनायाव जोंनि आसामनि बारग' चिफ सेक्रेटारि आरो बै समाव BTC निबो प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिबान मावनाय आरो आथिखालाव BTR सुक्ति 2020 नि 27 जानुवारि जालांनाय बे सुक्तिनि 3.1 3.1 बे दफा जि सिमा बारायनाय बा सिमा सोलाय सोल' खालामनाय बे बाउन्डारि कमिसननि चेयारमेन PP बार्माया हरखाबै बे कभिड थासारियाव बिथाङा रुंसारि जादों आरो बेखौ मिथिनानै जोङो गोथौयै दुखु फोरमायबाय आरो माने इसोरनि खाथियाव आरज गाबदों जाहाथे बिथांनि सोरगोआरि जि आत्मा बे आत्माया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो आरो थानो हायो बेनिखायनो इसोरनि खाथियाव आरज गाबदों जोङो दिनै सासे गार्जेन गोमानाय बायदि मोनदों आरो गोसोआव दुखु मोनदों मानो होनोब्ला बिथाङा बाउन्डारि कमिसननि जि खामानि गामियाव थांनानै रायजो राजानि जिखिनि एप्लिकेसन लानाय बा सार्कोल अफिसार DC अफिसनिफ्राय माखासे डाटा कालेक्ट खालामनाय पपुलेसन सेन्सासनिफ्राय डाटा लानानै गासैबो खामानिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनो डाटा होदों रायजो राजाया एप्लिकेसन होदों आरो जोंहा संकसनिफ्राय सिमलुगुरिसिम जि गामि सोनांगौनि प्राय 1500निबो बारा गामि सोनांगौनि जि डाटा खोब बिथाङा पजिटिभलि खामानि मावदोंमोन आरो सुक्ति सागानगिरिफोरनि फेभारावनो बा बर' रायजो राजानि फेभारावनो बिथाङा पजिटिभलि खामानि मावगासिनो दंमोन आरो जिहेतु बिथाङा आसामाव बा जोंनि ओनसोलाव गोबां बोसोर थाबाय गासैबो बाथ्राफोरखौ बिथाङा बुजियो माने बेलेन ब्लकनि बाथ्रायानो होन रेभिनिउ भिलेजनि बाथ्रायानो होन फरेस्ट भिलेज बा फरेस्ट राइट कमिटिनि बाथ्रायानो होन बा गुबुन गुबुन जिखिनि जिहेतु बे मोनसे सेन्टिमेन्टेल मेटार बाउन्डारि कमिसननि हाबा मावनाया दा बे बाथ्राफोरखौ बियो बुजिजोबनानै गासैबो खामानिखौ मोजाङैनो बियो मावगासिनो दङमोन आरो दिनै थांनाय 2020 नि सेप्तेम्बर मासाव दाजानाय बे कमिटिया बोसोरसे जाफैबाय आरो बियो रिकमेन्डेसन बा प्रतिवेदन होनोल' बाखि दङसैमोन गासिबो मोनसे फाइनाल स्टेपआव फैबायमोन दा बेबायदि समाव जोंनि खामानिया जोबहांहां बा फाइनाल स्टेजाव सफैनाय समाव बिथाङा जे हरखाबै रुंसारि जाबाय बे जोंनि थाखाय बिराद माने खहा आरो बे खहाखौ सुख'नो थाखाय जों आरो गोदानै माखासे बाथ्रा साननो दिनै बाध्य जासिगोन दा बेखायनो बिथांनि जिउ गोमानाया जोंनि थाखाय गार्जेन गोमानाय बायदि आरो जोङो नैबे समाव आसाम सरकारखौ जोङो खावलायगोन जे बिथाङा जिहेतु हरखाबै जिउ गोमाबाय फैबाय थानाय समाव सासे मोजां बेक्ति सासे मोजां अफिसार जाय जोंनि सेन्टिमेन्ट जोंनि एकर्डनि स्पिरिट होनानै बाउन्डारि कमिसननि खामानिखौ थाब फोजोबनानै जोंनि लुबैनाय बायदि सुक्तिनि जि थांखि बे थांखिया जाफुंसारो बेखौ जोङो मिजिंथिबाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बाउन्डारि कमिसन जयै गुवाहाटीनि खानापारायाव थानाय ट्राइबेल रिसार्च इनस्टिटिउट जेराव माने मोनसे टेम्परारि बे माने बाउन्डारि कमिसनाव अफिस लादोंमोन बेयाव बिनि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारिखौ जोङो माने लानो थाखाय प्रिपेयार खालामदों आरो गुबुन फारसे दा मोनाबिलिनि 5 बाजियाव जोंनि गासैबो बर' रायजो राजाजों लोगोसे एबसुनि जि मावखुलि जिल्ला इउनिट आनसलिक आरो मिरुसिम बे मावखुलियाव बार्मानि सावगारियाव बिबार बावनानै बिथांनि जिउ आत्मानि गोजोननि थाखाय जोङो इसोरनि खाथियाव आरज गाबगोन जों आलारि बाथि फोजोंगोन आं बेखिनि माने हाबाफारिखौ आं फोसावबाय आरो मिजिंथिदों जे फैबाय थानाय समाव बिथांनि जि बिहोमा बे बिथांनि बिहोमाखौ जोङो अराय बर' हारिया कन्ट्रिबिउसन हिसाबै जोङो गोसोआव लाखिगोन बेखिनिखौनो बुंबाय।